हायोबा बर' सिख्ला इयो मिथिबाय बारावहाय फैदों बर' सिख्ला बर' स्वाली इ पलायसै बुजिबाय साननाय अलरेडी 24 घन्टा बारबाय जिहेतु मानसिया थैनाय थांनायनि गेजेराव जुजिनानै दङ अब्लासिमावबो दासिमबो जुदि न्याय मोनाब्ला खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर एसे खोमसि आरोना कारेन्ट गैया एसे खोमसि नुनो हागौ थेवब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां थ' नैबे भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव मोननै आपडेट शेयार खालामगोन थ' मोनसेया जाहैबाय थांनाय साननैसो सिगां सासे VCDCनि चेयारमेन मासिगिरि आरो लोगोसे बर' सावथुन मुलुगनि सासे फावखुंगुरबो बा एक्टर बिथांखौ UPPL पार्टीनिफ्राय बा बिथाङा UPPLनिखा बेखौ गाज्रि रोखोमै बुनाय बिनि न्याय नागिरनानै सिडली थानायाव FIR होदोंमोन नाथाय बिनि रिजाल्ट मोनैनि थाखाय दिनै बिथांनि बिसिया गोबां न्याय नागिरनानै धरना खालामदों आरो फुल आपडेट नोंथांमोना जोबजासिम नायनोबा बुजिगोन आरो नेक्स्ट आपडेट आं नोंथांमोननो होगोन दा गुवाहाटीयाव नोंथांमोना बयबो सिनायखायो मैधोम बसुमतारी जाय पपुलार माने इउटुबार बयबो मिथिखायो मैधोम बसुमतारी होनब्लाथ' नोंथांमोना दा बिथांमोना गुवाहाटीयाव माखासे बर' सिख्लाफोरखौ माने देहा फालांगि खालामग्रा हमदों आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला गासैबो बाथ्राखौ बुजिगोन लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ मानसिनि गुबै थांना थानायनि राहायानो जाबाय रां थाखा फैसा आरो बे थाखा फैसा नङाब्ला नों रावजोंबो सिनायजाया रां रुफा नङाब्ला रावबो मिन्थिया आरो बे रां रुफानि थाखाय थाखानि थाखाय रांनि थाखायनो मानसिया गावबागाव लाइनजों आगान सुरदों सोरबाया राजनीतिक पलिटिकेल्सआव सोरबाया गोबां मोजां लामाजों आगान सुरलांदों बिजनेस बेफारजों आरो सोरबा लाइमोनफोरा गावनि देहाखौ फालांगि खालामनानैब्लाबो रांनि लालसाव खारगासिनो दङ दा नोंथांमोनाथ' बयबो नुगासिनो दा बयबो मिथिखायो दिनै गाबोननि मुगायाव दा नैबे जाथाया गोबां दुखु गोनां दा जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोर लाइमोनफोरा जे रांनि थाखायनो रांनि लालसावनो ओरैबायदि माने गावनि गोथार देहा गावनि गोथार सोलेरफोरखौबो सिनायनो रोंला बासायनानै लाखिनो रोंला उनाव मा जागोन बेखौ साननो रोंला खालि मा नांगौ रां थाखा फैसा दा नोंथांमोना मिथिखागौ मैधोम बसुमतारी बिथाङा बर'नि सासे पपुलार इउटुबार बिथांमोना गुवाहाटीयाव माखासे बर' सिख्लाफोरखौ गुबुन जातिजों बांगालफोरजों बाराव बेरायहैदोंमोन आरो बिथांमोना देहायारि सोमोन्दो देहा फालांगि खालामनाय दा बिथांमोनखौ हमनो मोनहैदों दा नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नाय बिनि उनाव माखासे बाथ्रा आरो नेक्स्ट आपडेटखौ आं नोंथांमोननो होगोन नायदोङो मिथिबाय नायदोङो नोंसोर माबायदि मानसि दिनै नोंसोर मैदोमजों चेलेन्ज लादों नोंसोरखौ हर सान जों नागिरबाय थायो नोंसोरखौ जों हर सान नागिरबाय थायो मिथिबाय नोङो मा हौवा लेंहरदों नों हौवा लेंहरदों दा मैदोमखौ माबानो नों हौवा लेंहरदों दा खारदों इयो खारदों ओइ पलायसो ओइ पलाय नों ओरै फैलाय हायोबा नों ओरै फैलाय हायोबा नों फैलाय नों ओरै फै आंनि केमेरा नुजा नों हायोबा बर' सिख्ला इयो मिथिबाय बारावहाय फैदों बर' सिख्ला बर' स्वाली इ पलायसै बुजिबाय साननाय শুন বন্ধু শুন এই বড় ছোৱালী তাৰ লগত মই শুনা মই কেমেৰা বন্ধ কৰিম थारैनो नोंथांमोना नुबाय बेवहाय माखासे सिख्लाफोरखौ हमदों आरो सिख्लाफोरा खारदों थ' बेथ' माने मा होनबावनो दिनै गाबोन सानफ्रामबो हमब्लाबो बुजाब्लाबो गारखाला नालाय माने मेन बाथ्रायानो जाहैबाय आं सिगाङावनो बुंखादोंना थाखा नांगौ फैसानि लालुसावनो गावनि गोथार सोलेरना गोथार देहा लाइफआव मा जानांगौ बबे समाव मा जाहैगोन बेखौ मोनथिला खालि नांगौ मानसिनो रां नङाब्लानो सिनाय जाया दा बिनि थाखायनो सिख्लाफ्राबो सेंग्राफ्राबो रांनि उन खारगासिनो आरो बे रांनि उन खारनायावनो मानसिफोरा बिराद गेदेर हाखराव गोलैदों
गेदेर गेदेर जेंनायाव भुगिनो गोनां जादों गावखौ मालाबा समाव फोथैनाबो लानो गोनां जादों रांनि लालुसाव खारै खारै दा नोंथांमोना बयबो बुजिखागोन दा लोगोफोर बेथ' थांबाय आं नोंथांमोननो नेक्स्ट आपडेट होनो नागिरदों थांनाय साननैसो सिगां 16 तारिख जुननि 16 तारिख नामायाव गुरुबासा ओनसोलनि सासे गुरुबासा BCDCनि चेयारमेन बिथाङा मासिगिरि आरोना BCDCनि मासिगिरि आरो लोगोसे एक्टरबो बर' सावथुन मुलुगनि सासे एक्टरबो नोंथांमोना ससे भिडिअ क्लिपखौ नाय जाय बिपुल मुसाहारिनि माखासे एलबाम बे एलबामखौ ससे नायनानै लाग्रो दा बिनि उनाव बिथांनि सोमोन्दैया मा जादों बिथांनि बाथ्राया मा जादों नोंथांमोननो फोरमायगोन नांगाले नांलायनो नांगाले बुथारलायनो राजनिति लानानै मासिखौ लानानै मावरिया जानांगोन बिदिब्ला इयुन जोलैफोरा आयु फैदोलै एना एनि दाजासै गावसा गावसि दाजासै बड'लेण्ड बिनाया हारि रैखाथिया
दाखालि 16 थारिख खालि जे आंनि फिसायखौ बुख्रुब सुख्रुब खालामलांबाय सुबिराज बसुमतारिया बिनि सोमोन्दै आङो मैयाहाय मोनसे एफआइआर होदोंमोन ओमफ्राय 24 घन्टानि गेजेराव बे एफआइआरआ रेजिस्टार जानांगौ नालाय दा बियो दासिमबो जानो हायाखै आङो सारमोननि खोथा मथे नेबायबो अलरेडि मैया बेलासिनि गेजेरावनो जागोन होनबाय खिन्थु दिनैसिमबो जायाखैमोन बिनि थाखाय आङो फुङावनो कल खालायबाय माबाय जागोनल' होनो खिन्थु दासिमबो जायाखैमोन बिनि थाखाय आङो दुखु मोननानै आंजों लोगोसे गासिबो आंनि गामिनि पाब्लिकफोरा फैफादों आंखौ सापर्ट खालामदों दासिमबो बिसोरो जेबो रिजाल्टखौ होनो हायाखै ओमफ्राय आङो गोबां बेवहाय दावराव दावसि खालायनानै रिक्वेस्ट खालामखांनायनि उनावसो बिसोरो एसे एक्सन लाबाय ओमफ्राय बिनि उनाव एडिशनेल मेमखौ बिसोरो लेंहरनानै दा जागोन होननानै रायलायनानै नेथ' होगासिनो दङ दासिमबो फाइनाल रिजाल्टखौ बिसोरो होनो हायाखै अब्ला नोंथांमोना बुजिखाबाय बे भिडिअ क्लिपाव आरो बे आइजोआ मा फोरमायखो बेखौबो नोंथांमोना नुखाबाय भिडिअ क्लिपावनो दा अब्ला बे बेसेबां दुखुनांथावना जोंनि बर' हारिनि माखासे पलिटिकेल्सआव दा गावजों गाव मेगन सालायनाय माने गाद्दिखौ नांगौ हयथ' बेनो बै जायगाखौ नांगौमोन खोमा बा चेयारमेन जायगाखौ बेनो नांगौमोन खोमा जाय बुदों बै मानसिनो दा बिनि सायाव गोख्रों एक्सन लानो थाखाय न्याय मोननांगौनि थाखाय दिनै दाबि खालामदों नाथाय बिनि सायाव जेबो राहा लायाखै नाथाय मानो सलुसना जानांगौ एक्चुअलि बेफोरबायदि सलुसना जानांगौ बेफोरबायदि माखासे गुन्दागिरि माखासे बुख्रुब सुख्रुब खालामग्रा मानसिखौ गावनि माखासे पावार नागिरनानै बेफोरबायदि सोरनिबा लाइफखौ बरबाद खालामनो नागिरनाय बेफोरबायदि मानसिखौ साधारनाव हगारनाङा पार्टिनिब्लाबो पार्टिखौ बरनाम होनाङा पार्टिनि गेजेराव गोबां रोखोमनि मानसि थायो सोरबाया मोजां लाइननि थायो सोरबा गाज्रि सोरबाया बांसिन थाखानि लबाव थागोन सोरबा बांसिन कन्ट्राक्टारनि लबाव थागोन सोरबाया रायजोखौ सेवा खालामनायनि माखासे लबाव थागोन गुबुन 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 रोखोमनि पार्टियाव मानसिफोर थायो सोरबा मोजां सोरबा गाज्रि बेखायनो पार्टिखौ रायनो हाया जाय पार्टिनि गेजेराव पार्टिनि आन्डाराव थानानै वर्कार्स हिसाबै माखासे खामानिफोरखौ मावो बिसोरो जाहैबाय ठिकादार खामानि लुबैसुला कन्ट्राक्टर खालि बिसोरनो खामानि नांगौ खामानि होआब्ला धमकी हरनाय रां होआब्ला इसांखिनि मोनाब्ला बा कन्ट्राक्टर ठिकादार मोनाब्ला जों बेवहाय थाया दा बेफोरबायदि गोबां दादागिरि माने वर्कार्सफोर थायो जे मोनसे पार्टि इउ पिपलावनो जा बि पिआवनो जा मोननै पार्टि दा मोनसेल' पार्टि होनाखै बेफोरबायदिया गासैबो राजनितिक पलिटिकेल्स हान्जायावनो थाखायो दा नैबेसो बाथ्राया जाय बिपुल मुसाहारि ब्रादार बा आदा बिथांखौ जाय सुबुङा बेफोरबायदि गाज्रि अयथासार खालामदों बिनि सायाव एक्सन लानांगौ आरो बिनि सायाव मोजां राहा लानांगौ आरो बेखौ न्याय होनांगौ दिनै बिनि बिसिया न्याय बिदों बेखौ खोनासंनांगौ सोरखारा जोंनि बिटिआर सोरखारा नैबेसो आरो मेन बाथ्राया थ' लोगोफोर नोंथांमोना बयबो बुजिखागौ दिनै गाबोनथ' आरो बुजिनो हायो रावबो गैखाया बयबो हमदांनो हायो बयबो मिथिखायो बेखायनो नैबे माखासे बाथ्राखौ बा माखासे आपडेटखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय बेवहाय नोंथांमोना मा बुजिनो मोनखो आरो मा फोरमायनो सानदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन टाटा बाय बाय